हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय नोंथांमोननि सिगाङाव नैबे आसाम टेट जिहेथु जानो गोनां बेनिनो आरो बे बाराव बर' सिलेबास लाबोदोंलाय आरो बेयो इउपि आरो एलपि मोननैयावबो थानाय बर' रावखान्थि दा जोङो फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जेला नैबेवहाय मा एलपि सेक्सननि थाखाय जोङो मा नैबे मोनसे इउनिटआव जोंना मा दङ थाइजा दङ बे थाइजाखौ दा लागोन बेनिफ्राय बाखि मुंराय मुंमा आरो नैबे जेसेबां गोजौआव दं बेखौ लाजोब्बाय जाय रेगुलार नायदों नोंथांमोना नुदों आरो बेनिफ्राय गाहायनि सानरायखौबो लाबाय बेनिफ्राय नायदो इउपि सेक्सनावबो नायसै इउपि सेक्सनावबो दङ जोङो नुनो मोनबाय मा एखेयावनो मा बाहाय दङ सोदोबमानि बेलायाव नै थाइजा दङ दा इउपिआवबो थाइजाखौ नांगौ हथात दा बे थाइजाया मा थाइजानि सोमोन्दै मोनबेसे बाहागो दङ बेफोरखौ गासैखौबो आं थख' थख' नोंथांमोननो बुजायनो लानाय जादों बेनिनो सिगाङाव नैबेसोरो इउनिट 1 इउनिट 2 बे जोबजोब्बाय नैबे आथोनाबो इउनिटआबो जोब्बाय सानरायाबो जोब्बाय आरो मावरिजा आरो सोदोब एखेबा बेबो जोब्बाय बेनिफ्राय गाहायनिफ्रायबो माखासे गोबां मा इउनिटफोरा जोब्बाय जेरै बिसुंनि दङ बेबो जोबनानै दङ बेखौ सिगाङाव लाखानाय दं फंसे सोदोबजों फोरमायनाय बे जोबनानै दङ बाथ्रा भावखौ आङो मा सिगाङाव लाखानाय दं बेखौ नोंथांमोनाबो नायनो हागोन बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बर' रावखान्थि नाय बेयाव हाबनानै नायबानो नुजोबगोन दानिया फैदो जोङो थाइजा एबा भार्बनि सोमोन्दै मिथिना लादोनि दा जोंना बर' रावाव भार्बा इंराजिफोरनि बायदि नङा बेयो आलादा जोंना मानोना जोंना बर' रावाव गोबां साफिक्स एबा दाजाबनानैबो गोबां भार्ब बानायनो हानाय जायो दा नायदो अब्ला नायदो मा दङ सिगाङाव जोङो डेफिनिसनखौ नायनो जाय सोदोब एबा सोदोबमाया माबा मोनसे हाबा मावनाय एबा जानायखौ दिन्थियो माबा मोनसे खामानि मावनायखौ फोरमायनानै होयो एबा बाथ्रानि जाय गेजेराव थानाय खामानि मावग्रा जाय सोदोब बेफोरनो थाइजा होनदों जेरै जा गुसुं लों फराय बेबायदि आरो बियो फरायसालिनिफ्राय फैबाय होनबा फैनाया खामानि जादों ओंखायनो बेनो थाइजा जाहैबाय दा बेबायदि आरो दा बयबो बुजिखागोन बेखौ गोरलैयैनो बेनिफ्राय नायदो बाहागो दानिया मर्फोल'जि एबा महरखान्थिनि बादिब्ला होनदों मर्फोल'जि एबा महरखान्थिनि बादिब्ला थाइजाया मोननै रोखोमनि होनदों बे मा थाइजानि दाथायनि सायाव सोनारनाय आरो थाइजानि खामानि मावनायनि सायाव सोनारनाय थाइजानि दाथाय महर माबादि बेनिफ्राय थाइजानि खामानिया माबादि नायसै दाना थाइजानि दाथायखौ दाना बेखौ आरोबाव मा होनो मोनथाम बाहागोआव राननाय जादों गोरलै थाइजा गलाय थाइजा आरो जथाय थाइजा जायखौ कमल कुमार ब्रह्म बिथांनि बिजाबाव खेबसेयैनो थाइजाया मोनथाम रोखोमनि गोरलै थाइजा गलाय थाइजा जथाय थाइजा बेबायदि मख'दोंमोन दा जोंना बे दाथायनि सायाव नायनानै दा गोरलै थाइजाया माखौ होनदों गोरलै थाइजाया जाहैबाय मा मोनफा गुबै सोदोब एबा गुबै थाइजा सोदोब जेराव सिगां उन जेरावबो दाजाबफानाय नङा जेबो दाजाबफाया हारसिङैनो ओंथि दिन्थिनाय जेरै खार जेबो दाजाबदा गैया लिर सों जा रोजाब उन्दु बेफोरबायदि आरो मा जेबो दाजाबफानाय नङा जानो हागौ बियो रिंसार जथाय मोनसे माने सिलेबल मोनसे नङाबा सिलेबल मोननै रिंसार जथाय मोननै मोनथाम गोनां बेबायदिबो जानो हागौ नाथाय साफिक्स एबा दाजाबदा गैफाया बेनो गोरलै थाइजा गलाय थाइजाया जाहैबाय मा होनदों गोरलै थाइजानि उनाव नङाबा सिगाङाव माखासे गोबां दाजाबनानै थाइजा दाफिननाय सोदोबफोर जेरै जाय जा सोदोबखौनो नङै दिन्थियाव जोङो सिगां दाजाबनानै दाजा होबाय नै होमबा मा जाबाय बेबो जानो नाङा होननाय जादों अब्ला बेबो मोनसे थाइजा अब्ला मा जाखो बियो गलाय थाइजा जाबाय दाजाबफानानै बुंनाय फुसुं सुंआ गुसुंमोन थाइजामोन बेखौ फु दाजाबफाबाय फुसुं फोथां थाङा थाइजामोन फो दाजाबफाबाय फोथां थिग बिदिनो बु दाजाबा बुवा नेगेटिभ ओंथि फोरमायबाय खामा थांदो फैदो बेबायदि आरो जागासिनो फैदों थांबाय बेफोर गासैबो गलाय थाइजा जाजोब्बाय होनदों बेनिफ्राय जाबाय जथाय थाइजाया जाहैबाय मा होनदों गोरलै थाइजायानो मोनसेबा मोननै थानो हागौ होनदों गोरलै थाइजायानो मोनसेबा मोननै गोरलै थाइजाया ज' जागोन होनदों बेवहाय दाजाबदाल' थानाय नङा गोरलै थाइजाया मोनसेबा मोननै थागोन नङाबा बेजों दाजाबदाफोरबो गोबां थाफालांबावगोन होनदों अब्ला बेयो गिदिरथार मोनसे थाइजा जाहैगोन आरो दा नायदो बेवहाय मा नुदों जेरै जाय बिदिन्थि जायाबो थाइजा जाबाबो थाइजा जाजाब खेबसेनो जाजाबनानै होनाय बेबायदि खार आरो लाङाबो थाइजा खारलां दाखार बेबायदि दाखारलांफा नै खेब मोनथाम जाहैबाय दाखारलांफा दाजालांथार नै दाजालांथार मोनब्रै जाहैबाय दाजालां फैजोबथार जालां फैजोबथारबाय नै बेबायदि मोनद' गाहामसिम बेयाव मोनफा दाजाबदा एबा इग्लुसिनेटिं जेखौ होननाय जादों बेबायदि दाजाबफाबोबाय थागासिनो थादों
बेबायदि गिदिरथार थाइजा मोनसे महर मोनहैगोन। बेखौनो गलाय थाइजा बुंनाय जायो होनो। दानिया अब्ला थाइजानि दाथायनिया मोनथाम बाहागोआ जोब्बाय। दाना थाइजानि खामानिनि सायाव नायनानै थाइजानि खामानि मावनायनि सायाव नायनानै मोननै बाहागो रानदों होनदों थाइजानि खामानिखौ। मावजाग्रा गोनां, मावजाग्रा गैयै थाइजा, अबजेक्ट गैयै, आरो मोनसेया मावहोग्रा थाइजा। माने मा होनाय जादों लासै लासै नायदिनि फैदो दाना। फार्स्टआव दङ मावजाग्रा गोनां थाइजा। जाय थाइजाया मोनसे एबा मोननै मावजाग्रा थायो बेनो मा जानो मावजाग्रा गोनां थाइजा। जेरै मोनसे मोननै मावजाग्रा थानो हागौनो। जेरैहाय गथ'आ मेथाइ जादों, मा जादों जानाय, थाइजाया जानाय, मिथाइया मा मावजाग्रा। बेनिफ्राय बिमाया गथ'नो मिथाइ जाहोदोंनो, बिमाया जाहोदोंनो मा जाहोदों मिथाइ, सोरनो जाहोदों गथ'नो। बा अबजेक्टआनो मोननै, मावजाग्राया गथ'आबो मावजादों दौजादों, आरो बेनिफ्राय गथ'नो मा दौजादों दौदों, बे दौजाग्राया मिथाइया। बेबायदि ओंखाम बा ओंखाम, बेबायदि मोननै थाइजा मा अबजेक्ट गोनां। मावजाग्रा गैयै थाइजा होनो। मावजाग्रा गैयैया जाहैबाय मा गोथेनानै थानाय। मावजाग्राया थायो नाथाय गोथेनानै थायो। बेखौ मा होनो क्लस खालामनानै दोननाय जायो। दा गोथे होननाय जोंनाव दङ जेरै बाहाय होदों मोनसे मा आदाया जादों होनदों, नाथाय मा जादों साबजेक्टजों भार्बजोंल' दं, अबजेक्ट गैया। आदाया जादों, मा जादों बाव गैया नै, बाव थाखोमानानै दं गोथे। जेब्ला बेखौ सोंगोन अब्ला ओंखारगोन नै मा जादों होननानै सोंफिनबाय नै, होमबा बे फिनसिगोन आरोखि मा मिथाइ बा मिथाइ, ओंखाम बा ओंखाम, मा मोनसे जादों, अबजेक्टआ अब्ला ओंखारगोन। थिग बिदिनो बियो बुदों, माखौ बुदों बा सोरखौ बुदों सोंफिननांगौ जाना फैगोन नै, बाहाय मा मावजाग्रा गैया। बुनायाथ' भार्ब, बियोआथ' साबजेक्ट जाहैबाय। माब्ला बेयाव मा होनो जोंना थाखोमानानै थाबाय होनदों। बेखौबो जेला सोंगोन अब्ला ओंखारगोन। दा बेबायदि मावजाग्रा गैयै थाइजाबो दङ होनदों। फारसेथिं बर' राव बाथ्रानि सायाव नायनानै बाथ्रानि जाफुङै जाफुङैखौ नायनानै मोननै बाहागोआव थाइजा रानदों। जेरै जाफुंजा थाइजा आरो जाफुङै थाइजा होननाय जादों। जाय थाइजाया सेन्टेन्सखौ बा बाथ्राखौ मोजाङै आबुं ओंथि दिन्थिनानै होनो हायो, बेयो टेसिन एबा फुल स्टपसिम थाहैगोन, दारि एबा फुल स्टपसिम थाहैगोन, टेसिनसिम थाहैगोन। बे बाथ्राफोरानो जाफुंजा थाइजा एबा जाफुंनाय थाइजा। खामानिखौ फोजोबथारनो हादों एबा मिनिंखौ दिन्थिजोबथारनो हादों। जेरै बियो ओंखामखौ जाबाय, बियो ओंखामखौ जाबाय, साबजेक्टबो थादों, अबजेक्टबो थादों, भार्बबो थादों, थाइजाबो थादों, मावग्राबो थादों, मावजाग्राबो थादों। होमबा मा जाबाय बेयाव मोनसे ओंथिया फुरा जाबाय, आबुं जाबाय, आरो टेसिन जोबनायसिनबो थाहैबाय नै, दारि फुल स्टपबो थाहैबाय। बेयो मा जाबाय मोनसे जाफुंजा थाइजा। जेरै आदाया न'आव फैबाय, बेयो फरायसालिनिफ्राय थांनानै फैफिनबाय, बेबायदि आरोखि गासैबो ओंथिफोरा हाबजोबनाय। दाना जाफुङैया जाहैबाय मा सेन्टेन्सआ इनकमप्लिट, सेन्टेन्सआनो ससे थांनानै थाइजानि खामानिया मामोन बेखौ खिन्थानो हायाखै। जेरै बियो फरायसालिनिफ्राय फैना ... थाबायनो, आरो बेयाव जाफुङै थाइजाफोराव मा थाया कमा थानाय नङा आरो टेसिन थानाय नङा। जानो हागौ बे जोबैसिन कन्टिनिउस थांबाय थानाय ... बो थानो हागौ होनदों। बेखायनो मा होनदों बियो फरायसालिनिफ्राय फैना मा खालामखो, फैनानै बबाव थांखो, मा जादों मोनथिया आरो। थिग बिदिनो गथ'आ गाबनानै मा जाखो, उन्दुबाय ना बिमाजों थांबाय, बेबायदि सोंजानाय जोंनाव सोंफिननांगौ जानानै फैयो। दा अब्ला बेखौ जाफुङै थाइजा बुंनाय जायो होनदों। दा अब्ला नुनो मोनबाय मा जोंनाव थाइजाया मा गोबां फिसा फिसा बाहागोफोर दंफायो, जायफोरखौ जोङो मोनसेल' बिजाबफोराव नायनानै मोननो हाया, एबा बिजाबाव नायनानै जायफोरखौ बुजिया। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। खेबसे नायफिनबानो जाबाय, बुजियाखैबा अब्ला नों गोरलैयै बुजिनो हागोन। बेनि PDF फाइल लिंकबो होगोन, आरो जायफ्रा बिजाब नायदों नोंथांमोना बिजाबखौ लानानै नायफाबो नुगोन। दानिया एगजामपोल हिसाबैबो सोंनो हागौ, नाथाय एगजामपोलनि महरखौ नायनानै जोङो नुगोन मा बेयाव मा मोनफ्रोमबो गलाय थाइजा ना गोरलै थाइजा, जथाय थाइजा ना मा बेखौ मोनथिगोन। खेबसेयैनो बुंखाबाय आंथ' खनसे नोंथांमोनखौ नायनायावनो हमनो हाबाय मा गोरलै थाइजा माने मा जेबो दाजाबदा दाजाबफायै थाइजा, गलाय थाइजा माने मा गोरलै थाइजाजों दाजाबदा उन सिगां दाजाबफानाय, ओमफ्राय जथाय थाइजा माने मामोन थाइजायानो गोरलै थाइजायानो मोननै मोनथाम थानो हागौ, आरो बेजों लोगोसे दाजाबदाबो थानो हागौ जथाय थाइजा, बेबायदि आरो। फारसेथिंजाय मोनसे मामोन थाइजानि खामानिनि सायाव होननाया जोंना मामोन मावजाग्रा गोनां थाइजा, मावजाग्रा गैयै थाइजा, अबजेक्ट थाखोमानाय, अबजेक्ट नुजानाय, बेबायदि मावजाग्रा गोनाङाबो मोनसे बा मोननै मावजाग्रा थानो हागौ। फारसेथिंजाय बाथ्रानि सायाव बुंनाया जोंना मामोन जाफुंनाय थाइजा, जाफुङै थाइजा, जेराव कमप्लिट सेन्टेन्स जाथारनाय मोनसेया इनकमप्लिट सेन्टेन्स जानाय जाफुङै थाइजा, बेमोन आरो। दा अब्ला क्लियार जाबाय। एसेनोसै, बेफोरखौ नोंथांमोनहा बुजिनानै लाबानो जेरैखि सोङा फैखागोन, हाखागोन बे आरो। दा गुबुनफोरखौबो भिडिअ लाबोगोन, नोंथांमोनहा नेनानै था मोनगोन, आरो जेसेबां हायो
माने जाखानायखौबो नायनो नाजादो। एसेनोसै, गोजोन्थों।